खा कलाई तावल की बो ताउन था के बो खती था के माइ एन माने असंभव सें था माइ एन माने के इनके ओ जागाले साबनि ताक आबो जागा का आइनि बलेन्द्र हिया ओ अंके आइनि जामाय सुनो आइनि सारनो बा एमने जेबो निनि जामाय बो खेतो खायमनि यागुलो नन किसे सगदा माबाक बागारक देखलायना बागाया के पूरा बक हमसे हां इनके माइके अंगै तंगमनि जे तिनि माइके बालु कलाइनरनि फसल नष्ट जाक आबोनि क्षतिपूरण साबर खारजे सरकार ब्राव एसडीएम सुब्राव सब सासुन ब्राव जायथुम के ब्राव बो एसडीएम नांदा चिनि के करबु एन्डार क्लै करबो एसडीएम दक्षिण कोहि अमो बो कामिं जाखामो बिरंजिपारा पंचायत लेतामो अंके चिनि बो पंचायत फो मातांके बो पंचायत के बो को प्रसाद दक्षिण करबो निनि बुमंसालि दरबाजे तमा दरबाजे निनले आइनिखौ बलेन्दे ताकलाय बिसि सावो बो तैनाल न ताओ खैमै आपनो ताओ खैमै खेले हमला हावो आरो ताओ खै ये बनो परिष्कार खेमै खेले बे थाका हमके जों जे बिसकांव फसल फथेमैनाय काम खेबे जों खेत फसल चास फथेमैनाय बो खेमै बो खियाके बो खेत दे तैलाय हांके जों बो चास लिब्रकले माथे यावना आबो जों सरखारनि जों साहाय्य सायो आबो गभर्नमेन्ट ननि जे ताबुक जे अम खति आं माने ताकलाय बिसि सिमिदे ना थांनाय बिसिराव थांनाय बिसि ताकलाय सङो ताकलाय इनके आबो तैले न ताम सानाय आगो बनो जों सरखारनो जों साहाय्य दे माइनो आबो नसै सायो एसडीएम खति पुराननि बागै न एसडीएम थानि न जे कोनो दरगास्तार गेरिखा रियाखौ मा बुसिया आबो जे नरनि तिनि महायके मानि आबो सकांले बाहाय जाताव नरनि खेत कामबापुर दिन कहां के तुम एके तिनि महायके जे नरनि खेतव बालु कलाय माने आबोले बाहायके बियानि फायकेना बो हाथाय वातै फाइक लुये हाफुंकवाव एक क्लाय फायो ओ हाथानि बाग्रानि बुंले तामा आबो के कुम्बरा आबो जे बिनि हाथाय कागै निनि खेत कलाय माने यागुलो निनि खेत जे माइ कय कानिनि नष्ट खाना माइ के तीन कानिनि माइ खेत माने न अर बसर तीन कानियाव बोसोरखे मानै तं माने 150 काठा बसर 150 या 200 रावसो मायो बो माया 200 रावसो मायो प्रत्येक विषय माइके मानै तंग 200 काठा मायो एके ताकलाय जे माइके वातै वावै एक सप्ताह रमै वातै वावै हासेन कले हात एके बा हापुं हाथाय बाई कले निनि खेत कले माय आगलो जे खेत माइके अवस्था नष्ट